आं मैया नुदों जे गोबां जोंनि माखासे दैदेनगिरि बा माखासे सकल माने दैदेनगिरिफ्रा जोंखौ माने सोंखारिफिननाय जों नुदों। दा अमर सिंह ब्रह्मआ माबा माबि कमेन्ट होनाय आं नुदों। खाथियाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा दङमोन। दा बे बाथ्राफोरखौ लानानै आङो गोदानै बुंनो लुबैयाखै, खारन बिथांमोनजों मा जुक्ति आरो मा तर्क होनो। जोंनि खोथाया स्पष्ट आरो जों बेयाव कुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया। जोंहा कुनु सेकेन्ड थट सेकेन्ड एजेन्डा गैया। जोंनि एजेन्डाया जाबाय जातीय सार्थ, माहारिनि सार्थ। बिथांमोना सोरबा पार्टिनि सार्थआव बुंदोंब्ला, बिथांमोना सोरबानि व्यक्ति लाभालाभनि थाखाय बुंदोंब्ला आंहा बिनि सायाव कमेन्ट होनो गोनां गैया। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिर खनसे बरायहरनाय जाहैबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों सावरायनो सानदों आं जोंनि दा UPPL नि मोनसे स्पोक पार्सनबो होननानै बुंजायो, मानगोनां जोंनि एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौ। दिनै बिथाङा बुजिगोन ना बुजियाखैथाय आंबो मोनथिनो मोना। माने गोबां जोंनि बर'नि अपोजिट पार्टिनि लिडारफोरा दिनै बेखौ माने सोंखारिबाय थादों बा बुंबाय थादों बिनि सायाव। दिनै जों जेसेबांखि प्रेस कनफारेन्स बियो मिडियानि गेजेरजों होआ मानो, मानोना बियो मोनसे पार्टिकुलार पार्टिनि माने स्पोक पार्सन बायदि हिसाबैसो सावरायनायखौ नुनो मोनो, जायनि थाखाय जोंबो मानसिफ्राबो बेखौ एसे गाज्रि मोनदों। मानोना होनबा सरकारनि थाखाय दिनै गोबां जेंना दङ। बे जेंनाफोरनि सायाव सरकारनि एगेन्स्टै बुङालासेनो माखासे सरकारनि बाहेरायाव थानाय मानसिफोरनि एगेन्स्टैसो बुंबाय थायो। नाथाय बेयाव बे बुंदों कि प्रेस कनफारेन्सनि थाखाय, डिबेटनि थाखाय जों गासिबो अमर सिंह बिथां खास करके बेखौ होनदों, जाय बिथाङा दा राकेश ब्रह्म आरो बड'लेण्ड बुब्लिनि टिमफोरनि सायाव माने मोनसे केस होदोंमोन जाहैबाय। बे केसखौ मैया राकेश ब्रह्म बिथाङा आरो माखासे बड'लेण्ड बुब्लिनि माखासे जाय निउस एंकारफोर बिसोरो क्लियारिफिकेसन होबाय जोब्बाय होननानै। नाथाय नंगौबो एखमबा समाव जों नुयो कि बबेबा निउस चेनेला जोंनि बर'नि दा जाखांफुनाय माने अपोजिट पार्टिनि जेफोर निउसखौ नुयो बेखौ माने ओरैबायदि बानायनानै खोन्थायो, माने ब्रेकिं निउस, बिग ब्रेकिं निउस माबा माबि बेबायदि होननानै। नाथाय सेम बेनो सरकारा जाय गोरोन्थिफोरखौ दिनै मावबोगासिनो दं, आम पाब्लिकफ्राबो बुजिनानै मोननानै दिनै गोबां मानसिफ्रा UPPL निफ्राय BPF आव हाबैदों। बेफोरखौ माने बेसेबां गिदिर निउस खालामनानै खोन्थाया। दा नै जोंनि काम्पा एक्स डिप्टी CM शिबा जोंनि मिटिङाव बुंदों कि UPPL नि पार्टी सरकारा दिनै रन्जन दैमारिखौ बख'वाखै। नाथाय सेम गिनाया जोंनाव बेनो कि दिनै पलिटिकेल लिडारफ्रा गाव गावनि पलिटिकेल माबाखौ केरियारखौ जोबजानो गिनानै जास्ट मोनसे मेन टपिकखौ लानानै जोंनि बर'नि पाब्लिकफोरखौ बुरखायनो नाजायो। बेनि उनाव जै शेयाराव मोनखांबाय बेनि उनाव बावलांजोबो। दा बेनि थाखायनो आं बुंनो सानदों दिनै जोंनि बर'नि लिडारफ्रा गाव गावनि स्वार्थखौ लायालासेनो माने साइडआव दोनथ'नानै जाथिनि मोनसे जौगाथायनि थाखाय जाय सिमांखौ जों नुबोदोंमोन गोदोनिफ्रायनो, थांनाय 30-35 बोसोरनिफ्रायनो कि सेपारेट स्टेट जाय बड'लेण्डखौ जों लुबैदोंमोन बेखौ लाबोयो। दिनै एगेन्स्टआ मानि थाखाय जादों? गावजों गावनो जों गाथिं जाथि गावनो माने मिलायलायनो हायैया माने बेनो जाहैबाय कि जोंनि एम जाय गल, जाय बड'लेण्डखौ लाबोनायनि थांखिमोन बेयो जोबलांबाय। दिनै सोर सासेया सोरखौ नाख्लायनानै गाव शेयाराव जिरायनो हायो बेखौ सानो। बेनि थाखायनो दिनै जोंनाव बांसिन आलाग जानायनि माबाखौबो नुनो मोनदों जों। दा बे माबाया थांखिया जेरै खौसेयाव बोरै फैगोन? जेब्ला जोंनि थांखिया मोनसेल' जागोन अब्लासो जों खौसेयाव फैनो हागोन। नङाब्ला दिनै एक्स एनडेभिनि प्रब्लेमखौ लानानै, साख्रि बाख्रिखौ लानानै, खामानि दामानि बिजनेसफोरखौ लानानै गोबां जायफोरा दिनै माने गोमालांबोनो हमदों, बेफोरखौ नुयोब्ला जोंनि इयुन समाव जोंनि बर'नि माखासे जाय जेंनाफोरखौ सुफुंनो हानांगौआ गोबां खस्थ'खौ नुहरदों। जाय मोनसे संगठनखौ जों बिराद मानिनानै लायो, जेखौ एबसु होनो जों, अल बड' स्टुडेन्ट इउनियन। मोनसे समाव जोंनि प्रमद बर' सारा बे संगठननि गेजेरजोंनो गोबां जाथिनि थाखाय ओरैबायदि हस्रि खावदोंमोन, माने बयबो सानदोंमोन कि बेजोंनो जाथारगोन होननानै। नाथाय दिनैनि जाय एबसुनि खामानि मावनाय बेयो मोनसे पार्टिकुलार पार्टिजों थांफानाय बायदि मोनो। दा नोंसोरबो बयबो नायो ससियेल मिडियानि गेजेराव मा बाथ्रा सावरायो, मा बाथ्रा बुङो बेफोरखौ। दा नोंसोर मा बुङो कमेन्ट्स लिरनानै खोन्थाबानो जाबाय लोगोफोर। भिडिअआ एसेनोसै। खुलुमबाय लोगोफोर।